आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। दिनै आं नोंसोरनि सिगाङाव जोंहानि न' उननि फोथाराव माइ गायनायखौ आं देखायगोन। बे जाबाय जोबथा माइ गायनाय। बेखौ जोङो हाल जांख्राबो होनो। माइनि खेथियाव गोबाङैनो दै नांगौ आरो गोबां खस्थ' आरो हाजिरा लेबर नांगौ जायो। Paddy cultivation is a very water-intensive and laborious job. Paddy crop can be cultivated in different methods with different level of water and labor requirement. Everybody knows that rice is a staple food of people from southern and eastern parts of India. It is hence widely cultivated in India and other parts of Asia such as China, Japan, Indonesia, Bangladesh, Thailand, etc. Since rice can grow in a variety of climate and altitude, it is cultivated in different seasons in different parts of the country. In areas of high rainfall and low winter temperature, northern and western parts, rice crop is grown once a year during May to November. 2 or 3 crops are grown in the southern and eastern states. India has 3 rice farming seasons that are summer, autumn, and winter. However, the chief rice growing season is Kharif season, also called winter rice. The sowing time is June, July, and harvested during November and December months. 84% of the country's rice supply is grown in the Kharif crop. माइ गायनायनि माइ फोनायनि गुबुन गुबुन मेथड दं। बे मोनसेया जाहैबाय ब्रडकास्टिं मेथड। बे ब्रडकास्टिं मेथडआ जाहैबाय जोङो बेखौ आस्राबो बुंनाय जायो। बेयाव डाइरेक्टलि सीड्स एबा बेगरखौ जोङो आखाइजों फोयो आरो बेयाव खम लेबार नांगौ। बेयाव जोङो डाइरेक्टलि सीड्सखौ जों फोथार बारियाव हालेवनाय फोथार बारियाव जोङो गारनानै होयो एबा फोनानै होयो। बेयाव मिनिमाम लेबार नांगौ आरो लेबार खम नांगौ। बेयाव इनपुट्स खम नांगौ। नाथाय बेयाव मोनसे बुहुद नायफिननो गोनां जायो आरो बेयाव बे मेथडआव खम जोङो माइखौ जों एसे ट्रान्सप्लान्टेसन मेथडनिसाय एसे खम यिल्ड एबा खम प्रडाक्सन मोनो। आरो ट्रान्सप्लान्टेसन मेथडजों जोङो बांसिन प्रडाक्सनखौ मोननाय जायो। खोथियाबारियाव फोयो आरो खोथियाबारियाव फोखांनायनि उनाव जेब्ला बे खोथियाया एसे देरो एबा हान्थुसे जायो, फ्राय मास मोनसेनि उनाव बियो हान्थुसे जागोन आरो बेखौ जोङो मेन फिल्डआव फुनानै मेन फिल्डआव गायो। आरो बर' कालचार, बे बर' कालचार आरो बर' हारिया बेजोंनो जोङो आबादाव सोनारनानै जाबोदों। बेनि थाखाय गासिबो मिथिगौ। बेनि थाखायनो आं बारा डिटेल्सआव आं बारा बुंला। बाबाबो जोंजों मावफादों आरो बेबो खोथिया रोगादों। बहुद खस्थ'यै खोथियाफोरखौ फोथाराव रानना होदों। बे जाबाय आलि दानदों आरो आलिखौ बेखौ इंराजिनि बान्ड कनस्ट्राक्सन होनो। आरो बान्ड कनस्ट्राक्सना जाहैबाय बेखौ जोङो दैनि साइज एबा दैनि लिमिटखौ जोङो थिगैनो लाखियो एबा समान लाखियो, लेभेलखौ समान लाखियो। आरो जुदि एक्सेस जायोबा जोङो बेखौ दाननानै गुबुन जोङो हगारहरनो हायो। जों मिथिगौ दि माइनि आबादाव एबा माइनि खेथियाव जोबोद दै नांगौ, दैनि गोनांथि जायो। आरो बे आलि होनाया अखानि दैफोरखौ जमा लाखियो आरो बेनि साइज लिमिटखौ थिगैनो लाखियो। बेसेबां दै नांगौ एबा बेसेबां दै एक्सेस माने बुरजा जादों बेखौ जोङो माने दाननानै हरनोबो हायो। माइ गायनायनि सिगां जोङो हाखौ जोबोरैनो बेखौ थारालि हालेवनांगौ आरो बेखौ दैजों फ्लाडेड एबा दैजों बुंफबनाय खालामनांगौ। बेनि उनाव जोङो लेबेलिं, सिगां जों मै होयोमोन, दा जोङो मैखौ नुनो मोनला। मास मोननै आधा मास मोनथामानो जासिगोन आरो बेयो बहुद गोजौ जाबाय आरो सेहेरा जाबाय, रोदोमखांबाय आरो इमान समायना जाबाय। आरो बेखौ बे मास मोननैसोनि उनाव बियो फिथाइबो थायसिगोन, फिथाइबो थायगोन।